खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मैया थांनाय 31 जानुवारि खालि तामुलपुर जिल्ला बारग' NDFB इउनाइटेड फरामखौ दाफुंनानै लानाय जाबाय। बे गोदान दाफुंजानाय तामुलपुर जिल्ला बारग' NDFB इउनाइटेड फराम आफादनि आफादगिरि देंखो राजा बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै फैलाव बर'खौ लानानै गासै सा 16नि मावफुं आफादखौ दानानै लानाय जाबाय। मख'जाथावदि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बारग' NDFB या दासिमबो गोबां जेंनाफोर दंबावो। मोनफा मोननै फिसा दफाफोरा जाफुंबायब्लाबो गोबां दफाफोरा दासिमबो जाफुङाखै। गोबां बारग' NDFBफोरा दासिमबो जेलनिफ्राय गवाखै आरो केसफोरा दासिमबो जोबाखै। गोबाङानो दासिमबो गावबा गावनि मोसौ मैसो फाननानै केस सालायनो गोनां जादों। लोगोसे सरकारा गावसोरनि खोथाफोरखौ बारा मानिया जादों। बेफोर गासैबो खामानिफोरखौ खौसे थानानैनो मावलांनांगौनि थाखाय बे आफादखौ दानाय जादों होन्नाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। थांनाय 22 जानुवारि खालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफायाव थाखानाय बायदि बिटिआरनि सिमाखौ बारायनानै होनायखौ लानानै बै ओनसोलफोराव थानाय बर' सुबुंफोरनि गेजेराव गोजोननायजों रंजानाय हाबाफारिया दिनैसिमबो सोलिबाय थानाय बायदिनो मैया गहपुर ओनसोलनि धनपुर गामिनि रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मानगोनां निजोम बसुमतारीखौ बरायनाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। चिराङाव होखारजाग्राफोरनि फिनजाथाय दाखालि बिटिआरनि चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलाव सरकारनि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनाय जादोंमोन, जेराव होखारजाग्रा गासै सुबुंफोरखौनो बर' सुबुं होननानै मिथिनाय जादों। मख'जाथावदि बिथांमोनहा गावसोरनि होखारजानायखौ लानानैनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिदों दि गावसोर बे जायगानिफ्राय माब्लाबाबो थाङा, नांगौब्ला गावसोरखौ बे जायगायावनो गुलि गावनानै बुथारलांथों, अब्लाबो बे जायगानिफ्राय थाङा एबा थांनाय नङा होननानै बिथांमोनहा बुंथिदों। लोगोसे बिथांमोनहा आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोनखौ गोबां सोंखारिनाय जायो। जों भट होनायावनो बेबायदि मासिखौ मोन्दों, दिनै आरो जोंखौनो आलाय सिलाय खालामदों होनना बायदि गोबां रावफोरजों सोंखारिनाय जायो होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिहोनाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाया दिनै जोबथा हाबाफारियाव सफैबाय। मिथिनाय बायदिब्ला जोबथा हाबाफारियाव बिथांमोनहा मोनसे बर' हारिनि गासै दोरोङारि हारिमुखौ दिन्थिफुंनाय मोनसे गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दाखालि थांनाय 30 जानुवारियाव बिटिआरनि चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलाव हादान सिफायनानै सरकारनि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ हाग्रा बिफाननिफ्राय होखारनायखौ लानानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला बै जायगायाव गोबां गोजान जिल्लानिफ्रायबो फैनानै बेयाव थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनहा थाबोदोंमोन। लोगोसे बिथांमोनहा फोरमायबावनाय बादिब्ला बेनिनो माखासेया गुबुन जायगायाव न' बां थाखाजोबनाय आरो माखासेया जेबो गैजाथारैबो दं। बेनिखायनो जायफोर जेबो गैजाथारा बिसोरनो थाबैनो माबा मोनसे राहा खालामना होनो थाखायबो सरकारनिसिम खावलायनाय जायो होनना खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिना होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।